आच्छा बेनो लेखा गोरों नांगौथ' आं नोंनो मोनसे बुद्धि फोरोंसै बुद्धि मा बुद्धिब्रा बेलाय बुद्धिखौ दोनथ'नानै खायदा बोरायफोर दंबा खायदा बोरायफोरखौनो फोरोंथारदोलै सालाखौ खायदा बोरायफोरखौनो बाहायथार आं बुंनायल' बुंफालां रब्रा नोंखौ लेखा गोरों साननायनि आं नोंनो इंराजि फोरोंसै इंराजि नोङो आं बुंनायल' बुंफालां दे बुंदो दे बुंदो दे नङाले होद नङा होनदों नोङो आं बुंनायखौल' बुंफालां नङाले ओइ फाग्ला हैद तेरे नों आं बुंनायखौल' बुंफालां नङाले खोनासं ओइ फाग्ला नों आं बुंनायखौल' बुंथिनदां नों आं बुंनायखौल' बुंफालां नै फाग्ला खोनासं फाग्लाखौ दा थाव सोबागोनलां एप्पा गोसा नोंखौलाय सोर आं बुंनाय बुंनो थिना गावनो बुंबाय आं बुंनायखौल' बुंफालां होननानै